मनिराम दुता बरबान्धार बारुआ बिथाङा ब्रिटिशफोरनि थाखाय गोसो मोदोमजों खामानि मावदोंमोन। बिथाङा ब्रिटिशफोरनि फालांगियारि आरो फामु जौगाहोनायाव गोसो होथाबनानै खामानि मावसेयावबो माखासे समनि उनाव आरो माखासे जाहोनखौ लानानै बिथांखौ रायजो राजानि सिगाङावनो हमनानै फासि होनानै बुथारनाय जादोंमोन। मा नोंथांमोना मिथिगौ ने मानो आरो मा दायाव मनिराम देवानखौ फासि होना सिथारदोंमोन? गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ गोसो होनानै नायलांदो। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांनियाव मोनसेल' फिसा रिक्वेस्ट, जुदि नोंथाङा जोंनि चेनेलाव गोदान हाबसनना नायफैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामना होब्लानो जाबाय। नोंथांनि थाखायथ' बियो फ्रि, नाथाय नोंथांनि बे फिसा खामानिनि थाखायनो जों गिदिर खामानि मावनो थाखाय गोबां थुलुंगानाय मोनो। अके लोगोफोर, गोबाव सम खालामालासिनो दिनैनि भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै। लेट्स बिगिन। मनिराम देवाना जोनोम मोन्दोंमोन 1806 मायथाइनि 27 एप्रिलाव शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय सारिं होननाय मोनसे जायगायाव। बिनि बिफानि मुङा मुक्तिया रामदुत बारुआ आरो बिमानि मुङा कौसालिया बारुआ। बिनि बिफाया आहम राजानि खाजोना बोखांग्रा खामानि मावोमोन। जेब्ला आहमफोरा आसाम एटाक खालामदोंमोन, बै समाव मनिरामा उन्दैमोन। आसाम एटाक दावरावनि समाव मनिरामनि बिफा रामदुत बारुआया पुरन्दर सिंहजों लोगोसे बेंगलनि सिलमारियाव जिउ रैखा खालामनो थाखाय आश्रय लाहैदोंमोन। बेनिफ्रायनो मनिराम देवाना बिनि प्राइमारि सोलोंथाइखौ ब्रिटिश गभर्नमेन्टनि सुपारभिजनाव सोलोंनो हादोंमोन। उनाव बिफाया गवालपारायाव शिफ्ट खालामनायलाय मनिरामनि गेजेर सोलोंथाइया आसाम गवालपारायाव जाफैदोंमोन। बिथाङा उन्दैनिफ्रायनो जिअ'ग्राफि, हिस्ट्रि, इक'नमिक आरो पलिटिक्सनि सायाव मोजां गियान दंमोन। बिथांनि गियान आरो आखा-फाखाखौ नुनानै ब्रिटिशफोरा बिथांजों मोजां सोमोन्दो दायो। बिथांनि सेंग्रा समाव मनिरामा ब्रिटिश कमिशनार डेभिड स्कटनि गाइड एबा दैदेनगिरि जादोंमोन। जेब्ला बिथाङा 1824 to 1826 आव आंग्ल'-बोरमा दावहानि समाव आसामाव हाबफैदोंमोन। मानोना मनिरामाव आसामनि जिअ'ग्राफिनि सोमोन्दै मोजां गियान दंमोन, बिथांनि गियान आरो रोंग'थिया ब्रिटिश साहाबफोरखौ इमप्रेस खालामनो हादोंमोन। मनिराम दुता बरबान्धार बारुआया मनिराम देवान मुंजों मिथिजादोंमोन। बिथाङा मानफोरा आसामखौ गाग्लोबनाय समाव जानांनाय जालाखारजों लोगोसे आसाम हादरा 1826 मायथाइयाव माबोरै ब्रिटिशफोरनि आखायाव थांदोंमोन, बे गासैबो जाथायखौ गावनि मेगनजोंनो नुदोंमोन। गिबियाव बिथाङा ब्रिटिश खुंथायनि हेंथा नङामोन। अदेबानि 1828 मायथाइयाव ब्रिटिशआ बिथांखौ सिरस्टार्डार एबा खाजोनानि हिसाब लाखिग्रा महरै जरहाटाव थिसनदोंमोन। बे बिबानाव थानायावनो बिथाङा खाजोना बिफाननि गोबां फोसाबथाय लाबोनानै गावनि खामानिनि हारोंथायखौ दिन्थिफुंनो हादोंमोन। बिथाङा जाख्ल'नाय गैयालासे गोसो मोदोम होनानै बे बिबानखौ मावदोंमोन। बिथाङा टेक्स पलिसिखौ जोबोर मोजाङै खालामदोंमोन, जाहाथे रावनिबो थाखाय बेयो गाज्रि जाया। 9 मार्च 1833 मायथाइयाव पुरन्दर सिंहखौ जेब्ला खर'सा आसामाव ब्रिटिश सोरखारा फिन राजा गायसनदोंमोन, अब्ला मनिराम देवाना पुरन्दर सिंह आरो ब्रिटिशनि गेजेरनि देवाननि खामानि मावदोंमोन। माखासे जाहोननि थाखाय मनिराम देवाना बे बिबानखौ नागारनानै आसामनि थि कम्पानियाव हाबो, जाय कम्पानिया ब्रिटिश बिगोमानि सिङाव 1839 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। बे कम्पानियाव बिथाङा 600 मान्थलि सालारि हिसाबै मोननाय जादोंमोन। नाथाय उनाव कम्पानिया मनिरामनि जायगायाव नैथि मावग्रा लानायाव बिथांनि सालारिखौ खमायनानै 600 निफ्राय 200ल' खालामनाय जादोंमोन, जायनि थाखाय मनिरामा 1844 मायथाइयाव बिथाङा बे कम्पानिखौ नागारनानै गावनो जरहाटआव साहा बागान गायसनदोंमोन। जोबोर आस्थे बेनिफ्रायनो जागायलाङो बिथांनि ब्रिटिश हेंथा खामानि मावलांनाया। मानोना ब्रिटिश गभर्नमेन्टआ बिथांनि सायाव गोबां बिबांनि खाजोना जाबसिनना होदोंमोन। इंराज साहा आबादारिया मोननाय बादि खाजोनानि बेलायाव ब्रिटिश सोरखारनिफ्राय रेहाय मोनैयाव मनिराम देवान बिथाङा गोजोननाय गैयै जादोंमोन। बेनि अनगायैबो शिबसागर जिल्लानि गाहाय खुंगिरि महरै फैनाय केप्टेन हरलयदआ मनिराम देवाननि नखरा फारियै मोनबोनाय खाजोनानि बिबाननिफ्राय नेवसिजादोंमोन। मनिराम देवाननि खामानिया ब्रिटिश सोरखारनि सिङावनो बिबान गोनां मावख'गिरिमोनब्लाबो, नाथाय उनाव बे सोरखारनि सिङावनो मासि गैयै, दोहोन मान गैयै सासे सरासनस्रा सुबुंसिम बोख्लायजादोंमोन। मनिराम देवाना बे बेलायाव थिरांथायाव फैदोंमोन दि ब्रिटिश सोरखारनि सिङाव बिथांनि जिउआ माब्लाबाबो जौगानो हानाय नङा, बेनिखायनो आहम राजखुंथायखौ गायसनफिनब्लासो गावनि थासारिया जौगागोन बेखौ हमदांनो हादोंमोन। आहम राजखुंगुर कामेश्वर सिंहजों लोगोसे मनिराम देवानाबो ब्रिटिश सोरखारनिफ्राय 1000 रां पेन्सन लानो राजि जायाखैमोन। नाथाय 1852 मायथाइयाव कामेश्वर सिंहआ थैनानै थाङो आरो बिनि फिसाज्ला कन्दरपेश्वर सिंहखौ राजउलाफादाव फज'नो मनिराम देवाना थुलुंगा होनायजों लोगोसे आबुं मददजों लोगोसेनो
ब्रिटिश गभनिफ्राय दाबि दैखांदोंमोन। 1853 मायथाइयाव जेब्ला कलिकातायाव गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि मफर मिल्सआ आसामनि खुंथाय राहानि सोमोन्दै सुला लानो थाखाय आसामाव फैदोंमोन, अब्ला मनिराम देवानआ गांनै आर'जलाइ गथायदोंमोन। गांसेयाव बिथाङा ब्रिटिश कम्पानिनो होनाय सिबिथायनि मोनसे फोरमाय बिदां होनानै सोरखारा जाहाथे एसे फिथाइ गोनां बिथांनो होयो बेखौ खावलायदोंमोन। गुबुन गांसेयाव आहम राजखुंगुर कन्दरपेश्वर सिंहखौ फिन आहम राज उलाफादाव फज'नायजों लोगोसे गोजौ थाखोनि सुबुंफोरनि दुखु जालाखारनि सोमोन्दै फोरमायथियो। बे आर'जलाइयाव बिथाङा इंराज खुंथायनि सिङाव आसामनि रायजोफोरा मोननाय माखासे मोजां फिथाइ जेरै आहम खुंथायनि समाव सोलिनाय खोमा गन्थं हाख्लाबनाय साजाखौ बोखारनाय बे बाथ्राखौ मख'दोंब्लाबो इंराजनि खुंथाय जाहोनाव जानाय गाज्रि खामानि जेरै थि नङै सुबुंनो पेन्सन होनाय, गोबां बिबांनि टेक्स जाबसिननाय, गोजौ थाखोनि सुबुंखौ बायदिसिना खाबुफोरनिफ्राय नेवसिनानै सरासनस्रा सुबुंनि थाखोआव बोख्लायनायखौ मख'दोंमोन। मिलआ बिथांनि फोरमायथिनि बेलायाव इंराज सोरखारनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ सोंखारिदोंमोनब्लाबो मनिराम देवाननि खावलायनायखौ मदद होआखैमोन। अदेबानि मनिराम देवानखौ सासे खैसारगिरि महरैसो मख'दोंमोन। मफर मिलनि फोरमायथिनाया मनिराम देवाननि मिजिंखौ थेर-बेथेर खालामदोंमोन आरो बिथाङा इंराजनि आबुं बेरेखा जादोंमोन। जायफोरा फाइकि हानजानि गेजेराव ब्रिटिश सोरखारनि हेंथायै दुंहाव थासारि गोसारहोनो नाजादोंमोन बिसोरो जादोंमोन आसामनि गोजौ थाखोनि माखासे सुबुंफोर। बिसोरो आसामनिफ्राय ब्रिटिश खुंथायखौ होखारनायजों लोगोसे आहम खुंथायखौ गायसनफिननायनि सिमां नुदोंमोन। जेब्ला मिराटआव गिबि खेबनि थाखाय भारतारि फाइकियारि बिग्रायनाय फोसावदोंमोन अब्ला मनिराम देवानआ कलिकातायाव बादा खालामनानै दंमोन। सासे आहम राजखुंगुरनि आखायाव खुंथायखौ गथायनानै आपार आसामनि माखासे बाहागोआव आहम राजखुंथाय गायसननायनि थांखिजों बियो कलिकातायाव सोरखारनो गांसे आर'जलाइ गथायनो थांबावदोंमोन। कलिकातायाव मनिराम देवानआ मधुमलिक मुंनि सासे बाङालि उदांस्रि दावहारुजों लोगो जाना आसामनिफ्राय इंराजफोरखौ होखारनायनि खैसार खालामदोंमोन। बाहादुर गावबुरा, फर्मुद आली, पियली बरुवा, दुतिराम बरुवा, मायाराम नाजिर, महबीर मुक्तियार मोनबादि आसामनि गोजौ थाखोनि सुबुंफोरा मनिराम देवाननि हांख्रायनायाव मदद होदोंमोन। बे बाथ्राया सैथोदि आहम कुंवर कन्दरपेश्वर सिंहनि सिङाव आसामनि फाइकिफोरा बिग्रायखांगोन आरो मनिराम देवानआ कलिकातानिफ्राय हाथियार दैथायनानै मदद खालामगोन बेबादि बिसोर प्लेनिं खालामनाय जायो। इंराज सोरखारा बे खैसारनि खौरांखौ 1857 मायथाइनि आगस्त दाननि गेजेरावनो मोनदोंमोन। बेबायदिनो बिग्रायारिफोरखौ दबथायनो आबुङै थाम-थिम खालामदोंमोन। चिफ कमिशनार जेनकिन्सआ थासारि गोनांथिखौ बुजिनानै बंग हादोरनिफ्राय ट्रेनिं गोनां इउर'पियान फाइकिनि मोनसे हानजा दैथायनो सोरखारखौ खावलायदोंमोन। 1857 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि सिगां बाहागोआवनो शिबसागरनि प्रिन्सिपाल एसिस्टेन्ट केप्टेन हरलयदआ मनिराम देवानआ लिरनाय गोबां लाइजाम मोननो हायो जेराव इंराजनि हेंथायै खैसार खालामनायनि सोमोन्दै मख'नाय दंमोन। बे स्रोदै दैथायनाय लाइजामा जरहाटआव थानाय कन्दरपेश्वर सिंह आरो माखासे फोथायजाथाव सुबुंफोरनो दैथायहरनायमोन। बे लाइजामफोराव बिथाङा डिब्रुगड़ आरो गलाघाटआव थानाय भारतारि फाइकिफोरजों लोगो जाना बिग्रायनायखौ जागायजेनो बोसोन होदोंमोन। जेरै आं नोंथांमोननो सिगाङाव खोन्थानाय बायदि केप्टेन हरलयदनि हांख्रायनायाव केप्टेन लाउडारआ मोनसे ब्रिटिश फाइकि हानजाजों लोगोसे जरहाटआव नुजाफैयो आरो 7 सेप्तेम्बर खालारखालि कन्दरपेश्वर सिंहखौ हमो आरो बिखौ कलिकातायाव दैथायहरना आलिपुर जेलाव जोबथेनाय जायो। दुर्गा फुजानि समाव मनिराम देवानआ हाथियारफोर लानानै आसामाव फैना बिग्रायनायाव बाहागो लानो थांखि लादोंमोन। नाथाय खाफाल गाज्रिदि बे गासैबो स्रोद बिथांखिफोरखौ मख'नाय थानाय लाइजामफोरखौ शिबसागर जिल्लानि खुंगिरि केप्टेन हरलयदआ फरायना मिथिनो हायो आरो मनिराम देवानखौ लोगो लोगो कलिकातायाव हमो। जरहाट आरो शिबसागराव बिखौ मदद खालामनाय जिउराम दुलिया बरुवा, पियली बरुवा, कन्दरपेश्वर सिंहमोनखौ लाफानानै गासैखौबो हमनाय जायो। मनिराम देवानआ ब्रिटिशनि हेंथायै खालामनाय खैसारनि गाहाय सुबुंमोन। बिखौ आलिपुर जेलाव दाननै खावसे सान जोबथेनाय जायो आरो डिसेम्बर दानाव जरहाटआव दैथायहरो। केप्टेन हरलयदआ जर'खायै दानाय बिसार आफादनि गेजेरजों मनिराम देवान आरो पियली बरुवाखौ इंराजनि हेंथायै खालामनाय खैसारनि थाखाय दायनिगिरि खालामो आरो फासिनि हुकुम होनाय जायो। बेबादिनो 1858 मायथाइनि 26 फेब्रुवारियाव जरहाट जोबथेसालियाव सानैखौबो गाबख्राव गाबसि खास्रि बिस्रि रायजोफोरनि सिगाङावनो फासि होनानै सिथारनाय जायो। मधुमलिक, कमला बरुवा, दुतिराम बरुवा, मायाराम नाजिरमोनखौ खैसाराव बाहागो लानायनि थाखाय अरायसमनि थाखाय जोबथेनायनि साजा होनाय जायो। बाहादुर गावबुरा आरो फर्मुद आलीखौ आन्दामानाव दैथायहरनाय जायो। बिसोर गासैबोनि दोहोनफोरखौबो सेनाय जायो। जायफोर सान्थ्रिफोरा बे बिग्रायनायाव बाहागो लादोंमोन
बिसोरखौबो साजा होनाय जादोंमोन। बिदिन्थि महरै डिब्रुगड़ रेजिमेन्टनि माखासे बिग्रायारिफोरखौ अराय समनि थाखाय जेल साजा होनायजों लोगोसे गलाघाटनि माखासे बिबांनि सान्थ्रिफोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायदोंमोन। कन्दरपेश्वर सिंहआ उन्दैमोनलाय बिखौ बर्धमाननि जर'खा जेलाव 1860 मायथाइनि डिसेम्बर दानसिम दोननाय जादोंमोन। उनाव बिखौ गुवाहाटियाव फैनो गनायथि होनाय जायो। बियो गुवाहाटियाव थानो लायो। जरहाटआव गिदिंना फैफिनो बिखौ ब्रिटिश सोरखारा गनायथि होआखिसै। 1863 मायथाइनिफ्राय जाफुनाय बादियै बिनो 500 रां पेन्सन होनाय जायो। महारानी भिक्ट'रियानि फोसावथायनि उनाव 1858 मायथाइयाव दुतिराम बरुवा, फर्मुद आली, बाहादुर गावबुरामोन बादि बिग्रायनायनि मददगिरिफोरखौ आन्दामाननिफ्राय आसामाव फैफिननो गनायथि होनाय जायो। बेबादिनो ब्रिटिशफोरखौ होखारनानै आहम राजखुंथायखौ गायसनफिननो थाखाय 1857 मायथाइनि मनिराम देवाननि नाजानाया फेलें जानानै थाङो।